दिनै बिटिआर हालामनि मोनबा जिल्लानिफ्राय माखासे स्टुडेन्टफ्रा बिपिएफआव जइन जाबाय बेनि सायाव मा बुंगोन? दिनै फरायसा बा लाइमोन सेंग्रा सिख्ला हिसाबैहाय दिनैनि सोलिबाय थानाय इउपिपिएल आरो बिजेपिनि जे परिबर्तन सरकार बेयाव जगदान जायालासिनो सरकाराव थायै जोंनि बिपिएफ राजनितिक दलाव जे बिथांमोना जइन जाफैदों बिनि उद्देश्यआ मोनसेल' जे दानि सेंग्रा सिख्लाफ्रा आरो बुजिनो बाखि गैला। दिनै प्रमद बर'आ जे लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावाखै आरो छात्र समाजनि थाखाय प्रमद बर'आ जेबो मावाखै बेखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नुबाय थादों। बिनि थाखाय दिनै जाय फरायफुनाय छात्र आरो जाय डिग्री कमप्लिट जानाय एमए कमप्लिट जानाय जाय लाइमोनफोर बिथांमोना दिनै बिडिसिआव मोनसे हिसाब लानो थाखाय दिनै ओंखारदों। बिपिएफ राजनितिक दलनि जानानै दिनै मोनसे हिसाब लानो नागिरदों जे प्रमद बर'आहाय बे 4 बोसोराव जोंनि बिडिसिनि रायजो राजानि थाखाय मा मावखो। बिथांमोना गोबां बिसास दंमोन प्रमद बर'नि सायावहाय, जिहेतु गावनो आन्दलनकारिमोन सासे आन्दलनकारि हिसाबै बिथांनाव मोनसे आसा दंमोन जे बिथाङा बिडिसिनि चिफ जानायनि उनावहाय बर'नि थाखायबो नायगोन आरो अन्यान्य जाति जनगोष्ठीनि थाखायबो नायगोन। नाथाय जों दिनै नुनो मोनबाय प्रमद बर'आ दिनै बर' जानानै दिनै जोंनि बर' बिमानि न'खरफोरखौनो इभिक्सन खालामगासिनो दङ। दिनै बर' जानानै बर'नि फिसाफोरखौनो एनकाउन्टार जानायखौ होबथायाखै। दिनै बर' फरायसाफोरनि जे प्रब्लेम्सफोर इउनिभार्सिटियावहाय थिग मटन रिजाल्ट मोनैनि थाखाय दिनै जाय बिथांमोना कटन इउनिभार्सिटियावहाय एन्ट्रेन्स एग्जाम पास खालामदोंमोन, माहायबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटियावहाय एन्ट्रेन्स एग्जाम पास खालामनाय समावहाय रिजाल्ट थिग जायैनि थाखाय बिथांमोना एडमिसन मोनाखै। दा दिनै बेफोरनि दाया सोरनि? बेफोरनि दाया दिनै प्रमद बर' बिथांनि होननानै जों बुंगोन, मानो होनबा बिथाङानो दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ। दा गतिके फरायसा समाजनिफ्राय आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाया बे डिसिसन लादोंखौ जों खोनाबाय थादों आरो जों मिन्थिनो मोन्दों जे प्रमद बर'खौ बिडिसिनिफ्राय होखारनो जे जोंनि हाग्रामा महिलारि सारनि स्ल'गान प्रमद बर' हाटाव पिटिसि बासाव बे स्ल'गानावहाय दिनै ज' लोगो नांनानै दिनै हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट खालामफैदों। मानोना दिनै जोंना हाग्रामा महिलारि साराल' एकमात्र जाय जोंनि थाखाय सानो आरो जाय बिडिसिनि थाखाय सानो बेखिनिखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बुजिबाय। दिनै इउनिभार्सिटियाव फरायनाय कलेज फरायनाय दिनै बिथांमोनाबो मिथिगौ सोरनि लुना होनाय इउनिभार्सिटियाव फरायनानै एमए पास जादों, सोरनि लुना होनाय कलेजाव फरायनानै बिथांमोना बिए पास जादों। नंखायनो बिथांमोना जे मोनसे सिस्टेमखौ बिथांमोना बुजिदों जे जों लाबायल' थाला। हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जों 2003निफ्राय दिनैसिमावहाय जेखि लानांगौ जों लाबाय, साराबो जोंनो होनांगौ होबाय। एबाराव जोङो हाग्रामा महिलारि सारनो होफिननायनि जे डिसिजन बेखौ लादों आरो जों प्रमद बर' बिथांनिफ्राय हिसाब लागोन जे 3 बोसोरावहाय बिथाङा मा मावखो। दिनै बेसेबांसो स्टुडेन्टफ्रा जइन जाखो बिपिएफआव? दिनै 2700 स्टुडेन्ट बिथांमोनहा बाक्सा, उदालगुरि, क'क्राझार, चिरां स्टुडेन्ट आरो इउथ्स फरायखांनाय फरायसाफोर बिथांमोनहा 2700 दिनै जइन जाफैदों हाग्रामा महिलारि सारनावहाय।